हामबाय जतनो जों दिनै हाथाय गतर मेलना तैयै अर कायसे जों आसुक लायखा दिनै आसुकना जागाबो दिनै फाइ मानक फाइका दिनै सिमना विधानसभा केन्द्रनि मिनिस्टार सार विश्वकेतु तै अर फाइ मानक फाइका दिनै EM सार रविन्द्र देबबर्मा बरक बमनि सामुं दंनि बागै बरक कादेलनि माथांगा जों गोबांमा अर कक सालायका जे ताकलाय दिनै हाथाय गतर मेलानो तामखाय जों नायथ खायमान सिगांपुर रगो जे खायमानि नायथ नङो हायबानो ताकलाय बुनिखाय तिगियासा जों नायथ खायमान हम हायके कक साबलायै जों दिनै रगो एकटा डिसिजन हालायका जों सिगां रगो नुखा जों स्टल जे बागमानि स्टल रिमानि परे मेला चलाकालीन से जों रां रग बंथानि थुमिनाव किन्तु ताकलाय हिंगाखाय जों आमनो किसा चेन्ज खायका बदिके चेन्ज खायका जों ताबुक जों रेजिस्ट्रेशन चलि दं जे दुकानदार रक और हायै दुकानि नाम मुजुंनाय ओ जागा हायै नों रेजिस्ट्रेशन खायमाननाय रेजिस्ट्रेशन खायमानि परे 9 तारिख हंगाखाय ओ जागाबो नंनि जागानो रिजांनाय रां गाखाय जखन नों रेजिस्ट्रेशन खायनाय आफोरनो नों जागानि रां और रिमाक लांनाय आमन बागै जों अमर जों सागलायनाय मुजंगो जे अमर किया चेंजिंग का ते बाकी गाखाय आगे जेमन जे चलिमानि अम हायकेन चलिनाय सुदु जों ताकलाय चेंज खायका जे चिनि एडभान्स जों रां हानाय तामनि बागै मा खायका हमाले जों नुखा मेला खायतानि चिनि बररा गोबां मान परिश्रम खायलायो हायपानो ओ जागाबो जों मेलाव गाटिस जों नङै थाङो आमते जाते तां थुन इनै ताकलाय चिनि EM सार जे मिनिस्टार साइक्लांखा ताकलाय अग्रिम नरक नाहावै मेला खायदि जाते मेला खायमानि यागलो जों बुनो केमनो एदा खक्सा खंनै हानो रिखायका दंथन मेला बिसिङनो जे मान थारनो रिवै पाइ मेला न क्लियर खायजोंनि बरक साइक्लांगो आमन बागै जों जागा डिसिजन हाका अग्रिम नरक रां जों मारिनाय ए मेला तो आगे जे चल माहेन चलिनाय नायथखाय चलिनाय नंनि जे मानसि दंमानि हाय बलि रिफायदि कुनु जामेला दं गां जोंनो सानाय फायदि जतनो पाल बाक्सा खाय चिना आमतायनि जत लुकरक चिनो हाथाय गतर मेलाव हायने बागै जों नंनो कयजागो ताकलाय मेला आंनाय 13 तारिख उद्बोधन नाय ना 13 तारिख मेन मेला 14 तारिख 15 तारिख हंकाय मेला पाइनाय ता गामन बागै जों जत चिनि आमचायनि चिनि खवायनि बकलायो चिनि सदनि बकलायो पाल बाक्सा खाय फादि जों चिनो बरमुरा मेला न नायथ खाय ताकलाय जों पारिनाय हायनो हाय पैसा जत न हामबाय परि कक्सं पारिका हामबाय।